Ale viralno माबानो मा बुंबावनो गुलु फैदा गुलु फैदा Good morning गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय लोगोफोर दायो स्कुलाव थांनो ओंखारलायबाय जोङो ओमफ्राय अखायाथ' हागासिनो दासिमबो नागाराखै आरोना बिदिब्ला थांबाय थादो लोगोफोर ओमफ्राय जायफोरा चेनेलाव गोदान अननानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होलायदो बिदिब्ला फैबाय थादो लोगोफोर आंजों लोगोसे नै लोगोफोर आं जोमनाय सादोरजोंनो बाबाय आङो आखाइजों ओरै हमथाबाय थानो हाया आरोना फारसे आखाइ साथा फारसे आखाइ मानसि हमथानो हाया गस्लदलांबाय थायो आखाइया रुवायबाय थायोना लोगोफोर बेनि थाखायनो थांनोसै जल्दि अखायानो नागारासै हागासिनो दाबो आरोना गोरलै सिबा सिथोंसै थांनोसै लोगोफोर सादोरा एसेयालाय सिखासिगोन ओमफ्राय मबाइलखौबो बाहेरायाव बरननो हाया आंना सिबाथाय सेसखा लामाया फैलायबाय दैबारिया जोंना दैबारिनि लामा नै हाया गासैबो बेबायदि थाफैजोब्बाय आरोना नै लिमोनो बे हाया बिदियाव जमा थाफैजोब्बाय बे सिङाव हा दङ लिमोनो ओरैबायदि गस्लाया बोखोनांसिगोनदांहाय सनालि बे साथाखौ हमथ'लाय दसे औ बिदिनो हम दा आया गैया नै बिदि हाया गजोबफैबाय नालाय नै सिथ्लानि हाया ओमफ्राय बे लिमोनो आरो हाया बिराद जारला लोगोफोर नालेंखरसो हमनो थ'दों साथाखौहाय थांगोरनोसै लोगोफोर नै दैया ओरै लोमजोबनाय बेबो बे दैजों थाबायलांगोन आं आयै थथ' गैबावा सिटान बासटेनाव मोनसेबो थैखागोन औ थाबायनानै थांनो हायो एफा गोजान फाग्लानि खयथायाव सहैनांगौ थाबायनानै थांनानैलाय 7था बारखाबाय खारनानै सहैया माथो दा आयै थथ' नेहैग्रोसैहाय लोगोफोर मबाइलखौ हमबाय थानो हाला मबाइला गाज्रि जाना बोरैबा दै हाबबाथाय सेसखा आरोना थथ'आनो गैया बैनो मोनसे जायगा मोनगोन ना मोना मिथिया थाङा फैबाबो थाङा थथ' लाबाय दायो जोङो थांगासिनो दं आरोना नै अखा जारलासो अखायानो स्कुल मोनफैबाय दायो बेयाव जिरायथ'नानै दं आरोना जोङो बिराद अखाजों दसेनो नानिखौ सासेखौ लाबोफादों जों सुनानै लोगो बिमाया दाबो सफैयाखै बे फैबा दा ज' सोनोसै अखाया नै दासिमबो हागाया दैजोब बानाजोब फाग्लासो गबाय लोगोफोर सफैफिनबाय आरोना स्कुलनिफ्रायनो दै गोजाजोब जिबायदि दै बुंनांला दैयानो असान्थि एसे रानबाय नै दा एसे अखाया दसे नागारदोंना बेयाव माबा गारिनि थाव गदोंनोहाय माबा गारि थाव मोनामबाय नामाखै बिलाइ नुवाखै नों थावनो माबा थाव गलांबाय दां गारिनियानो मोनामदों बोरैबा ओमफ्राय रहाय नैबाव लिमोनोहाय नै हाब्रुआनो ओरै फैजोब्बायना हायानो हाब्रु जाजोब्बाय हनै बिसोर सिगाङावनो खोनानै लायासै अखा हानोसैयावसो खोनानै दासो हाब्रुनि हाया बिदि गबोजोब्बाय नै बे हलि जायो नामा लेथ्रा बारिखौ माथो हाब्रुखौ नै एसे सान्दुं दुंबाय नै लोगोफोर सिलामस्रांजोब्बाय दंबावोसो बरननो बाखि फैदो मानो सान्दुं गोसा थाबाय थागोन नों जाम्बिसान ओरैफाय सान्दुंआव थायो नामा सोरबा आइदै थाम्फैया दासो आराम जाथारबायहाय नै लोगोफोर दिस' थांबाय बोरायाबो आंबो खामानि दामानि मावस्रांनानै लानोसै एसे मोनसे जिनिस नायलाय नै आथिङाव नै लोगोफोर थाम्फैया नायलाय नै थाम्फै बुथारै बिदि जाजोब्बाय बियो नै थैनांबावबाय थाम्फैनि ओरैबायदि जे थाम्फै ना लोगोफोर बुंनांला आरोना
नै रेस्ट लादों सावना होनबाबो थाम्फै बाहेरायाव जिरायनो आरो माने अखा हानानै सान्दुं दुंदोंना दहायसो एसे ओमफ्राय बिनि थाखायनो आयु थाम्फै बालायबायानो रेस्ट गैया दुगैखां लोबखां जिरायनानै थाबाय माथो खालामनो माखासे खामानिफोरखौहाय मावनानै लाबाय थोरसि लथा सुखांबाय एसे गानै गानथाम सि सुबाय ओमफ्राय नै माखासे फोरानबाय दहाय देखायखादोंमोन आङो बिसोरथ' रानफुलाखासोमोन ओमफ्राय सुनायखौबो दैखरथिंनो लामबाय आरोना आङो दान्दायानो थोलायलायासै दिनै एसे सान्दुं दुंदोंना दाबो अखा हायासै एसे जोरांदों नालाय बेनि थाखायनो मायदि मोदानदों बोरैबानो ओमफ्राय लोगोफोर दिनैबो बिदिनो गोदाव सोराव थांलायबाय ब्लगआ सेसानो मोनसे जोब्बाय दहाय सावनाया ओमफ्राय मोनसे गोदान लाबोफिनदों ओमफ्राय बोथोरानो मा जाखो बुंनो हाला आरोना लोगोफोर खाले भाइरालनो माबानो मा बुंबावनो आरोना आब' सनिया कइन मोनहाबो माबा भाइरालनि दावराव जालागासिनो दं आरोना सोरबा माबा भाइराल खालामदोंनो मादोंनो ओमफ्राय गावसोर नङा होननानै बुङो आरोना आंथ' मिन्थियाबो नुवाखैबो जिखुनु जाया बिसोर हगारनाय भिडिअखौ नुदों आरोना आङो माने बिदि दावराव जालायदों आरोना ओमफ्राय मालायनि मोजां संसार जानायखौबो मानसिफ्रा नायनो हाया ना मा बुंनो हाला आरोना मालाय हाबा जाखानायखौबा मा जाखांलायखो जारलासो जेरैबो जारला आरोना लोगोफोर माथो होनबावनो जुगानो बिदिनोसैबा आरो माबा आदा रैमाल दैमारियाबो सिंगारा जिहेथु आदा रैमाल दैमारि बिथांखौबो माने सोरबा माबा कमेन्ट हरदोंनो माबा नोंनि कल रेकर्ड भाइराल खालामगोन मागोन होननानै सोरबा ब्रह्मा बसुमतारी दैमारि ना मा होनखो बिदिनो नुदों आरोना आं मैया मोनायावनो नुदोंमोन भिडिअखौ आं मोनायावहाय दसे माने भिडिअ इडिट खालामखांनानै दसे ओरैनो मबाइल थुलाबायदोंमोन आरोना बेवहाय सानफ्राव एखमबा टाइम मोनबा नायलाबायो ओमफ्राय बांसिनानो आङो ब्लग नायो ना मट' ब्लगफोरबो नायो आङो जिहेतु बै आदा सान अफ बड'लेण्डमोन बिसिनि ब्लगिंबो नायो आरो दाथ' आखाइफ्राबो एसे बेना आखाइया माबानानै दङ ना बायदोंना लोरिदों होननानै बुङामोनथाय एसे प्रब्लेम जानानै दंना बेनि थाखायनो ना बिसिनि भिडिअ नायलाबायो ओमफ्राय बिदिनो बयनिबो नायो आरोना आङो ओमफ्राय मोनसे खोथाखौ होननो बावदों आरोना आङो माने जिहेतु आङो दाखालै आदा सान अफ बड'लेण्डनि मा होनो लाइभ भिडिअ नायदोंमोन आरोना माने लाइभआव फैनानै बुंदोंमोन बिसिनि ग्रुपनि मानसिफोरखौहाय माबा नोजोर नामा नोजोर नार्जारि ना मा होनामोन टाइटेला आं मिथिला बावगारबायदि आं जिखुनु जाया नोजोर होननानै बुंदों आरोना बिथांखौहाय माने बुदों होननानैहाय बिदि हगारदोंमोन आरोना ओमफ्राय माने फुरा जौलोंनायमोननो मानसिफोरा ओमफ्राय नोजोर ब्रादारखौहाय बुदोंनो आरोना बे मानसिफ्रा दाबा सोर माने आदा सान अफ बड'लेण्ड मोनहा माने ग्रुपैनो ज' मानसिखौ नागिरनानै डिटेल्स होनो हाबा माने 20,000 होगोन होनना बयबो नागिरनानै होदो लोगोफोर हेल्प खालामलायदो आरोना गावजों गावनो फैसानि थाखाय नङा आरोना लोगोफोर माने जोङोथ' बर'जों बर' हेल्प खालामलायनांगौ नालाय ओमफ्राय नागिरनानै होलायदो आरोना सोरबा खबर दङ माने हौवाफ्रा बांसिनानो बिदिखौहाय खबर थायो नालाय बिनि थाखायनो नागिरलायनानै होबानो जाबाय आरोना लोगोफोर जिहेतु आंनि बिदा फंबाय आंनि भिउवारफोर नागिरलायनानै हो आरोना माने बिदि बुदलाबायनाङामोन बिसोरनाबो गोरोन्थि जादों माने आङो भिडिअआवहाय नुनानै बिराद दुखु नांदों आरोना मानो बिदि अननायद्राय जादों आरोना बिदि बुनो नाङामोन बेसारा जेबो दाय गैयाफ्रा मा बुजानायाबो मामुलि नङा होनब्ला आरो बेबो जौ लोंनानै बुनाय जादला मादला जेराव मेरावनो बुदलाबायनाय मोखांफोरखौहाय बुनानै थादों होननानै बुंदों आरोना आदा फैलावआ स' नायनोसै आरोना थाबैनो हमनो मोनगोनखौ आसा थाबाय जिहेतु आं बिराद मोजां मोनो आरोना राइडारफोरनि ब्लग नायनो जिहेतु ओमफ्राय आं आरो चिरांनिबो ना आंबोथ' चिरांनिनो ओमफ्राय बिराद मोजां मोनो आरोना आङो आदामोननि भिडिअखौ नायनो आङो नायबाय थायो माने गोदान आपडेट होबा नायबाय थायो आरोना माने टाइम मिलायबानो ब्लग भिडिअ नायो आरोना आङो गोबां नायो सोरनिखौ नायथ्र'नो आरोना ओमफ्राय बसम टाइमफ्राबो थोआ ओमफ्राय जखन टाइम मोनो होमबाथाय खालि ब्लग बेनोसै आरोना आंना सानसे माने फ्रि थाबानो नायनाय जायो ओमफ्राय बबेबा समफ्राव खामानि जुदि बेस्थ' थायो नायनाय जाया आरोना बेनोसै माथो होनबावनो लोगोफोर जुगानो बिदिनो भाइरालनो माबानो दावराव दावसिनो गावजों गाव बेनोसै आरो माथोबाव स' एनिवे लोगोफोर दसे लामायाव बेरायद्लाहैनोसै दसे थानानै र' लामायाव ओंखारनो मोनाखैनो हाब्रुजों आथिंफ्रानो मैला जाजोबसै बाहेरायाव ओंखारनो मोननायखाय नुवाखै दै बाहेरायाव दाथा मालायनि दालांखौ नुवाखै बेना हासुनाय मडेला जेराव मेराव हासुज्रेदलाबायो न'आ मालाय हाथारसै नै जाथारसै
बिराद मोजां बानायखाब देखसु मालाय न' थांलाबायखो ना माखो थानाङा रायगोन दैयाव गोलैलाबायजागोनबो मा खालामखो मा नाम मोनलाय बेना गुलु फैदा गुलु फैदा नै सैमा मासे गुलु फैदा गुलु फैदा फैदा सोंनाया जाथारदों फैदा रेक्स ना गुलुआ मालाय गलांगोन गाब्रगोनबो गथ'आ मालाय बैसोरसो बानायदों दा रायहरथोंसै दाख्लै बानायदों मालाय रेक्स गलांगोनथ' नोङो दैयाव गथ' आया थाङा थांला फैदो रेक्स थांला फैदो गुलु गासिनो गुलुखौ गुलु फैदो बारजुमदो थांला फैदो रेक्स थांला फैदो रेक्स फैदो नै गुलुखौ नाहरदों मालाय फैदो रेक्स फैदो बै सैमा मासेखौ नाहरदों ओइयावहाय फैदो थांसै फैदो रायजागोनहाय मालायनि दालाङाव फैदो रेक्स फैदो फैदो थांफिनसै नै दैया मालाय ना सानानै मोनजासिगोन थांसै आथिङा ब्रहन नालाय आथिङा नै हाब्रु जाजोबलायबायना हाब्रुआव गानानै नोंखौ साला थुखैबाबो लाब गैया थाबायदो नैबेयाव थाबायदो बाव थाबायलाफोर मालायनि दालाङाव रायो फिसा मालाय स्कुलाव लांबाय थायो होनदो गावस्रासो बानायनानै लादों जारलासो जोंसाबोना हथिंसो थाङोबा मालाय बिसिनि गालदां जायो नामा दालांसो दा बेनो बिसिना बानायासै नालाय मालाय बिस्रासो बानायदों जोबना ओमफ्राय बे नैबे न'खरसेयाल' बानायनानै लादों आरोना सिगां बानायनाय दंमोन बयबो थाखा खांलायनानै ओमफ्राय फैसा थाखाखौनो होलायनो नागिरा नालाय ओमफ्राय दा गावस्राल' बिसिना दै गेजेराव नालाय न'आ बेखायनो बानायनानै लाबाय बैस्राथ' मालाय बैजोंबो थांनो हायो आरोना लामा दंखायो दायो ओमफ्राय रायलाबायगोन ना मालायनि दालां आरो बाङालि नामा मिथिला आरोना एसे लामायाव ओरैनो बेरायलाबायनोसै न'आव लेखा फोरोंफिनसै नानिखौहाय दसे थानानै फैनो मोनला दे नोङो मानो फैबावखो फैनो मोना होननायखौलाय मानो फैबावखो एक्स'जों मा जानो नैयाव बोरमा खि दंमोन आरोना बेखौनो मा सानखो गब सोदोंमोन रायजानानै खारलांबाय लुथिजों होथ'बा बंग्रा जाबाय खारलांखायो आरोना बुजां गिनाया आंहा एवा नुवाखै नोगोद सासेया खारदावलागासिनो ओमफ्राय दसेल' थानोसै ओमफ्राय ना लेखा फरायनांसिगौ गाबोन एग्जाम दङ गेलेनो होनबाथाय थैनानै थांखांलायखायो इलाय बिदियावनो गोलैलाबायनोसै दा बिदियावनो गोलैगोन